हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनै आङो मोनफ्रुनानै थानाय बैग्रि फिथाइखौ बिंफां सोमावनानै नोंथांमोननि सेराव ज्रय सिरिहोनो फैलायबाय। अनजाग्रा रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। अब्लानो बुजिगोन आङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरोंगोन दि लेडिसफोर सालायग्रा इन'भा गारिनि गियारखौ बोरै सिफायो। नोंथांमोना आङो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। बहाय नै ओरैसो जारौ निट्रलाव लाखिदो बिदिसो दा नुबाय नोंथांमोना लेडिसफोर सालायग्रा इन'भा गारिनि गियारखौ बोरै सिफायो। एकदमबारे गियार सिफायनाया खिथेब खाथाम होनलायथारदों। बेसो दुनियानि सबसे देरसिन गारिनि गियार सिफायनायनि फर्मुलाया बेसो। अब्ला नोंथांमोनाबो रोंबाय जानो हागौ लेडिसफोर गाखोग्रा इन'भा गारिनि गियारखौ बोरै सिफायो। बे भिडिअआ मैयानिफ्रायनो गोख्रोङै लागाथार मोखां बिजाबाव भाइराल जागासिनो दङ। नोंथांमोना नुखाबायबो जानो हागौ बे भिडिअखौ। बे भिडिअआ बहायनि आङो बे जेबो मिथिया, बबे जायगानि आङो बेखौबो मिथिया। नाथाय आं बे भिडिअखौ नुनायनि सिगां 4 घन्टाल' जादोंमोन दे स्क्रिनशट। बे भिडिअखौ आङो बबेनिफ्राय मोनखो नोंथांमोननो प्रुफबो आङो देखायनाय जाबाय। सानैबो बिहारि जानो गोसो जाखो ना माखो बिसोरलाय? बेबो सियो जायगाया गैला माने। Ayu, hello, kiki mas spicy, ayu. माने बिथांमोना बिलोआव ना हमनो रोङा, माने ना हमनायखौ बोरियाव ट्रेनिं होग्रोबाय बिथांमोना। माने बिलोआवथ' नाया ओरै नास्रायफ्रा बिम बामलां खादों नालाय, बिथांमोना बोरियावल' थाबाय थायो, ना हमनो रोङा। बेनिखायनो बिथांमोना बोरियावनो नास्राय हमनायनि ट्रेनिंखौ सुरु खालामजेनबाय। एबार रोंसिगोन दे जारौमोन नास्रायखौ बोरै हमो नोंसोरो रोंसिगोन दे। मा होनबावनांगौ जाखो? आरो बे साला सुवारना बिहारि लानो सानखो ना माखो बेलाय? अमा खासि बायदि हागोन नोङो सानै हागोन। साला सेंग्राफ्रा सासेखौनो मोननो थाङाखै, बेहा सानै ओरैबो पप जायगायानो गैलायला। खर'नायफ्रा आयौ थोस बहानि जाखो बिसोरलाय? बिसिनि बिमा बिफा दंना गैया जाखो? बिदाफोर दंना गैया जाखो? फंबायफोर दंना गैया जाखो? बिमा बिफा दंना गैया जाखो बे सिख्लाफोरनिलाय? नोंथांमोना जुदि बे भिडिअआ बबे जायगानि सिनायोब्ला कमेन्ट बक्सआव खिथाहरबानो जाबाय। आयौ बिदि खन'खायो सयथिबो मेवला जोब्बायलै। रेल नंगौना नङा जाखो ना मेगना सानना बोरैबा जादों? रेलावनो खन'दों माथो। नास्राय हमदों नामा? आया नास्राय हमनो ट्रेनिं होदों। जारौमोना दासो बुजिबाय। जारौमोन बांद्राय ओरै खालामबाय। थालिर हायथा होनो ना मा हायथा होनो बे फिथाइनि बै थेम सिफायना हो सालाखौ। सिनेमासो नामा साना सिनेमा शुटिंसो जादों। साइडनावबो रावबो गैयाथ' स्कुटि गंसेल' दङ। गावनि प्राइभेट चिजफोरखौ माने केमेरानि सिगाङाव शेयार खालामनो लुबैनायानो जाथारला, कन्टेन्टफ्रानो गैथारला बिसोरहा बेफोरबायदि भिडिअ बानायनो। बे सेंग्रानिखौ खन'नायनि सिगां बिफाफोरनि बिदाफोरनिखौ मानो खन'ग्रोआखै? बेयावनोथ' ट्रेनिं लाग्रोनो हायोना, रावबो मिथिनाय नङामोन। फैदो फै सानैजों खन'लायनि। साला सुवादनि बादशाफोर, लाजिनो रोङि जातफोर। दानिया मोजां जादों ससियेल मिडियाआव भाइरेल जानाया। अनजाग्रा रायजो राजा नोंथांमोन, आङो बिसिनि सायाव जेबो हिट खोथा बुंनो गोसो गैला। नाथाय बिसिनि गोरोन्थिखौ नोंथांमोनानो सायनानै मोनोदि बियो गोरोन्थि नंगौना नङा नोंथांमोननि सायावसो सोनारो। आङो जेबो मिथिया। नाथाय आङो बे भिडिअखौ नुनानैहाय आङो एसे लाजिनायबो मोनदों आरो रागाबो जोंदों आरो। माने आङो ओरैबायदि सानबाय, बेखौथ' सालाखौ जावसिनांगोन सानदोंमोन आं। थेवबो आं इसिबां गोथौनि बाथ्रा बुङाखिसै। आङो ओरैनो साज्रांबो बुंनानैहाय दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइक हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो हायोब्ला नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालाम, जाहाथे बेफोरबायदि खनले माखासे बर' आइजोफोरनि भिडिअ क्लिपफोर भाइराल जाबाय थानाया बन्द' जानो। आं बेखौनो बुंनानै नोंथांमोनजों बिदाय लाबाय। गोजोनथोंसै। यादा माबायदि मोनखो? गोथाव ना? गोथाव।